हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे चेनेलाव आङो फैफिनबावनाय जालायबाय लोगोफोर भिडिअखौ बानायनो गोसो गैथारामोन आरो बेबायदि आं भिडिअ लाबोनो गोसोबो गैयामोन थ' नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानांगौ ना थाम्बनेल आरो नैबे टाइटेल ना थ' बेवहाय नुनानै नोंथांमोना निस्सय बे भिडिअखौ क्लिक खालामदों जानांगौ किन्तु आङो बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैया आरो मानो होननानै बुङोब्ला ना थ' दिनै जोङो समायथावनाबो नङा गोबां उन्दै इउटिउबार आरो जोङो दिनै जेबो रोङा होननानै बुङोब्लाबो भुल गैया दासो माने सोलोंहांनाय बायदि ना थ' इमान गिदिर गिदिर इउटिउबारफोरनि सायाव भिडिअ खालामनो जेबो गोनांथि गैयाखौ आं सानो आरो खारन जोङो दासो सोलोंहांदों आरो आङो बेबायदि सोरखौबा बुजायनो ना थ' बा सोरखौबा बेबायदि फोरोंनो हिसाबै आरो सोरखौबा रायनो हिसाबै आङो बेबायदि मोनसे भिडिअखौ लानानै फैनाय जायाखै थ' एक्सुवेलि आंबो माने हैरानसो जादों आरोना थ' बे भिडिअखौ नुनानै थ' दिनै गोबां ट्रेन्ड आरो भिडिअआ गोसारजोबखाबाय फ्राय माने भाइरेल जाखाबाय आरोना थ' आङो लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैनाय जादों गोसो गैयामोन थ' दिनै बयबो मिथिजोबखाबाय ब्रादार आलफ्रेडनि सायावथ' आरो जोंबायदि भिडिअ बानायग्राफोरालाय आरो माथो भिडिअ बानायनो ना एक्सुवेलि जोङो दिनै समायथावना नङा थ' जोंहा बेबायदि मोनसे सनमान बेबायदि गैया थ' आरो जोङो दिनै बेबायदि डक्टरेट डिग्रि लालायनाय जोंहा जेबो नलेज बा गियानफोर जोंहा गैया थ' जियानो हक आङो ब्रादार आलफ्रेडखौ आङो सनमान खालामो आरो बहुद सोलोंनो गोनांफोरबो दङ थ' जियानो हक आङो गोबां माने भिडिअखौ बानायगोन बानायनाय जाबाय आरो आङो जेबो बुंनो सानाखै थ' बयबो मिथिजोबखाबाय आरो आङो नैबे ब्लेक कब्रा ना थ' आरो नैबे वाटारमेलन ब्लेक कब्राखौथ' आगोलनिफ्रायनो नुबोबाय थादों आंबो मोनसे बानायदोंमोन भिडिअ सिगाङावहाय थ' जियानो हक नैबे वाटारमेलन एक्सुवेलि आङो वाटारमेलन देरनाय हासार बे भिडिअखौ दाखालिनो माने मोनदोंमोन आरोना थ' मोनदोंमोन माने अलरेडि साबसक्राइबार खालामखानाय नालाय नटिफिकेसना फैखायो ना थ' आङो सानदों मा अरिजिनेल वाटारमेलन देरनाय मुलि हासार आरो आजिखालिथ' माइ बायदिसिना बेबायदिनो गोबां थालिर ना थ' गोबां खेथियावनो बेबायदि माने बयहाबो देरनायनि मोनसे बेबायदि हासारफोर थायो थ' जेन' आङो सानदों मा वाटारमेलन देरनायनि हासार आरो खालि आङो माने बे पेकेटखौ नायाखै बेवहाय जे बेबायदि पिक्सार मोनसे दङ आं बेखौ नायसनाखैमोन आरो थ' जियानो हक ओमफ्राय आङो भिडिअखौ बेबायदि प्ले खालामाखैमोन बे दिनखालि थ' दिनै फैयै आं साननाय बायदि नङा बियो फाइनालि माने एकदम उल्था दस्रा माने वाटारमेलनसो आरोना थ' जों बयबो मिथिजोबखाबाय बेबायदि वाटारमेलन देरनायनि माने हासार थ' आंबो दिनै बेखौ नुनानै गोबां माने हैरानसो जादों ब्रादार आलफ्रेडआबो जे बेबायदि माने भिडिअखौ लाबोगोन आङो माने सानाखैमोन आरो आङो अरिजिनेल माने बेखौ वाटारमेलन देरनायनि मुलिसो सानदोंमोन आरोना सानमारदोंमोन थ' आरो माब्लाबाबो सानाखैमोन आरो बेबायदि भिडिअफोरबो आगारामोन ना थ' बेनि थाखायनो आङो दिनै बेखौ नुनानै माने हैरानसो जादों आसरित आरोना थ' बेबायदि भिडिअ बानायबाय आरो नैबे लास्टाराव माने जमाहै जे शुट खालामबाय हिन्जावफोर थालायलायनायावहाय ना थ' बेबायदिनो बेयाव माने एसे माने थाइलेन्डनिबो बेबायदि फैलायलांबाय ना थ' आरो मा बुंबावनो आङो बांद्राय माने बुंनो सानाखै थ' बेवहाय माने एसे बेबायदि जोङो मा बुङो ना न'आवथ' आरो बयबो बेबायदिनो भिडिअफोरखौ
प्ले खालामो थ' जियानो हक आङो बांद्रायखौ माने बुंबाय थानो सानाखै आरोना थ' जोङो बयबो मिथिजोबखागौ आरो बयबो गोरोंखा थ' जोङो दिनैसो सोलोंहांनाय आङो सोरखौबा रायनोबा बेबायदि आङो बुंनो सानाखै खिन्थु मा बुंबावनो दाना थ' ब्लेक कब्रायाथ' आरो सोलिगासिनोसै बयबो मिथिजोबखाबाय मा ब्लेक कब्रा आरो नैबे मा वाटारमेलन जोङो दिनै बयबो मिथिखाबाय खिन्थु बाथ्राया जाहैबाय भिडिअखौ फानि हिसाबैसो शुट खालामदोंमोन ना भाइरेल हिसाबै भिडिअखौ शुट खालामदोंमोन आरो ना भिडिअखौ फानि हिसाबै शुट खालामदोंमोन थ' बेखौ मिथिला जियानो हक भिडिअआ थिगैनो दंमोन नैबे जेब्लानाखि ब्लेक कब्रा बायद' बा नैबे ब्लेक कब्रा आब'निसिम जेथिया भिडिअखौ बानायदोंमोन थ' बैसिमहायलागै गासैबो माने थिगानो दंमोन मोनसे जेनेबा बिजनेस ना थ' दिनै बेखौ प्रमट खालामनायावहाय बा प्रमसन खालामनायाव बा शेयार खालामनायाव जेबो गैया बेसिमहालागै गासैबो थिगैनो दंमोन नाथाय नैबे लास्टथाराव ना थ' जिन्थु भिडिअ'नाखि भाइरेल जाबाय थादों जमायै हिन्जावफोरजों शुट खालामनायावहाय ना थ' बेवहाय बेबायदिनो ब्लेक कब्रानि पावारा दिनै माने बोसथाबजोब्बायना सम्बुक बादि थ' दिनै बेवहायसो माने एसे नायग्राफोराहाय मा बुङो ना बिदिखौ सोरबाया इन्जय मोन्दों सोरबाया दुखु मोन्दों बा सोरबाया रागा जोंदोंना थ' आं बेखौ बांद्राय बुंनो सानाखै लोगोफोर दिनै बुंनोबो समाया आरो जियानो हक आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन आङो ब्रादार आलफ्रेडनि सायाव जेबो बुंनांगौ गैया थ' आङो आरो सोरखौबा गुबुनफोरखौबो आङो बेबायदि बुंनो सानाखै आरोना थ' जियानो हक आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन लोगोफोर दिनै गोबां ट्रेन्ड जाखाबाय आरो भाइरेल जाखाबाय जोङो बयबो मिथिगौ लास्टाराव जोबथारनायाव बेखौनो खावलायनो सानो थ' जोङो बेबायदिनो थ' बांद्राय आरो भाइरेल खालामबाय थानानैलाय माथो जाबावनो ना थ' दिनै जियानो हक जोंनि नंगौ जोंनि जायगाया दासिमबो बेबायदि फरेन कान्ट्रिफोर बायदि ना थ' बेबायदि नैबे बिटिसि बा बिटिआरआ बेबायदि डेभेलप जायाखै जों मानिदों नाथायबा दिनै बबावबा फरेन कान्ट्रि थाइलेण्ड ना थ' बेफोरबायदि जायगाफ्राव बा इउरपफ्राव थ' दिनै बिचफोराव ना सागरफोरावहाय बेबायदि लांदां माने लांथङै ना थ' बेबायदि बेवहाय दुद्रुलायबाय थाबाबो खुनु खोथा गैया नाथाय जोंनि बेफोर जायगायाव दिनै दासिमबो बेबायदिया सफैयाखै सफैहांदोंब्लाबो ना थ' बेबायदि गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे पारमिसन बेबायदि गैया ना थ' एलाउ नङा आरो जियानो हक दिनै फरेन कान्ट्रिखौथ' आरो बयबो मिथिखायो बेवहाय बुंनांगौ जेबो गैया आङो बांद्राय गोलाव बुंबाय थाला लोगोफोर बाराद्राय बुङोब्ला माने बारा मोजां जानाय नङाखौ आङो सानो आङो सोरनिबा सायाव माने बेबायदि सोंखारिनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जायाखै लोगोफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला अननानै निमाहा होयोब्लानो जाबाय थ' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनिखौ लाना फैदों लोगोफोर गोजोन्थों।